सरकारि आयुर्वेदिक कलेज गुवाहाटी दुलाराय बर' फरायसा आफाद आयुष मन्त्रालय आरो Btr सरकार जथायै थांनाय 23 तारिख आगस्तआव क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव जोङो सानसेनि बेसेन नाङै फ्रि मेगा हेल्थ चेकआप आरो पाब्लिक एवेयारनेस प्रग्राम जों लादोंमोन। दिनै नैथि खेबनि थाखाय उदालगुरि कलेजाव सरकारि आयुर्वेदिक कलेज आरो गासै जोंनि इनिशिएटिभआव फ्रि मेगा हेल्थ चेकआप आरो पाब्लिक एवेयारनेस प्रग्रामखौ दिनै जों लादों आरो फुंबिलिनि हाबाफारि गिबि हाबाफारि जगा सेसन बेयो बिष्णुराभा कृष्टि संघनि बे भवनाव सोलिगासिनो दङ। फ्राय बेयाव 400निबो बारा एबसुनि मावथि आरो स्टुडेन्ट गासैबो बेयाव मिरु जिल्ला आन्चलिकनि बाहागो लादों आरो बे जगा सेसननि गेजेरजों जोंनि मेन्टेल फिजिकेल आरो साइकोल'जि बेखौ बोरै जों फिट लाखिनो हायो। जगाया भारत हादरनि सभ्यतानि मोनसे सुबुं माहारिनि एंगारनो हायै बाहागो आरो जगानि गेजेरजों जोङो गावनि देहाखौ जोङो जोथोन लाखिनो हायो आरो जोङो मेडिसिन जायाबासिनो जगाखौ जुदि सर' खालामबाय थायोबा जोङो गावखौनो फिट खालामनानै लाखिनो हायो। खुनु बेमार आजार गैयाजासिनो देहाखौ गोग्गो गोथार लाखिनो हायो। बे जगा सेसन जोबनायनि उनाव 9 बाजिनिफ्राय हेल्थ चेकआप पाब्लिक एवेयारनेस प्रग्रामनि जि इनागुरेल सेसन बे आरम्भ जागोन आरो बिनि आलासि बिथांमोना सफैगोन। लोगो लोगोनो 10 बाजिनिफ्राय जोंनि हेल्थ एग्जामिनेसन देहा नायबिजिरनाय जोंनि प्राय 70 जनसो डक्टर आरो नार्स थागोन स्टाफ थागोन बिथांमोनखौ नायबिजिरगोन। बिनि उनाव बिथांमोननो प्रेसक्रिप्शन हरनाय जागोन मेडिसिन प्रेसक्रिप्शन मथे बिथांमोननो आयुर्वेदिक आरो गोनां जायोब्ला एल'पेथिक मेडिसिन जथेस्थ' जोंनियाव मौजुद दङ बेखौ होनाय जागोन। लोगोसेनो बिथांमोनखौ ब्लाड टेस्ट खालामनाय BP टेस्ट खालामनाय सुगार टेस्ट खालामनायनि थाखाय बेयाव बेबस्था खालामनाय जादों आरो सानजौफुआव बिथांमोननि पेसेन्ट बिथांमोननि जि माने जानाय खिसिरि माने बेयाव आइटेम थिक खालामनाय जादों। गासै 3500निबो बारा रायजो राजा बा पेसेन्ट बिथांमोना बाहागो लागोन। जाय पेसेन्टफोरा सिरियासनिफ्राय सिरियास थासारियाव दङ बा गोबां माखासे गाज्रि बेरामाव गोलैनानै दङ हानायखिनिखौ जिखिनिया सम्भब सोरनोबा सार्जारि नांगौ सोरखौबा अपारेशन खालामनांगौ बेबायदि पेसेन्टफोरखौ गुवाहाटी आयुर्वेदिक कलेज सरकारि आयुर्वेदिक कलेजआ बेसेन नाङाजासे गावसोरनियाव ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय बिथांमोना खोथा होदों आरो बेबायदिनो बिथांमोना पर्यायक्रमै बिथांमोनखौ लांनानै ट्रिटमेन्ट खालायगोन। मिजिंथिदों बिटिआरआव बड'लेण्ड ओनसोलाव नुजानाय जोंनि इन्ड' भुटान बर्डार बा गोग्लैसोनाय ओनसोलाव नुजानाय आरो जोंनि गोबां पेसेन्टफ्रा गोबां रायजो राजाया हस्पिटालाव थायोब्लाबो थाङा गोबाङानो थांनायनि थाखाय खाबु मोना बिथांमोनखौ लाबोनाय जादों दिनै। दा बेखायनो जोंनि ओनसोलनि देहायारि जि जेंना आरो जि हेल्थ माने रिलेटेड इस्यु आरो जथेस्थ' नार्स स्टाफ बा डक्टर जोंनियाव आंखाल दङ बिथांमोनखौ नैबे हेल्थ केम्पनि गेजेरजों सांग्रांथि लाबोनाय आरो जिखिनिखौ हायो देहायारि जोथोन लाहोनाय आरो फाहामनाय बेखिनिखौ खालामनायनि मोनसे थांखिजोंनो प्लेटिनाम जुबिलि सेलेब्रेसन आयुर्वेदिक कलेजनि दङ बिथांमोना जोंखौ खावलायदों आरो जों खावलायनाय बायदि मदद होदों आरो बेखिनिखौ अर्गानाइज खालामदों। गोजोन्थों। सरकारि जि आयुर्वेदिक फरायसालिमा आरो देहा फाहामसालि बिथांमोननि बेलायाव मा मेसेज होगोन रायजो राजानो जिथुनाखि गोबां गेदेरथार बे नायसंनाय हाबाफारिखौ मावफैदों बिथांमोना? सरकारि आयुर्वेदिक कलेजआ मालाबाबो बेबायदि मेगा केम्प खालामफेराखै 200, 300, 400नि एबसुआबो खालामदों 200, 300 पेसेन्टफोरखौ लानानै रायजो राजाखौ लानानै खिन्थु बे जाबाय मोनसे मेगा इभेन्ट मोनसे जायगायावनो टटेल हस्पिटालनि माने सेटआपखौ खालामनानै बेयाव बेड लाखिनानै बेयाव माने वेट मिजार BP टेस्टनि ब्लाड टेस्टनि बेबस्था लाखिनाय जादों पेसेन्ट एग्जामिनेसन खालामनाय जादों फार्मासि टेम्परारि जों खालामदों जायनिफ्राय जों मेडिसिन हरगोन बेबायदि सेटआपआ गोरलै बाथ्रा नङा आरो जथेस्थ' एरेन्जमेन्ट जथेस्थ' खस्थ' हार्डवर्क खालामनो गोनां जादों खारन जोंबो माने प्रफेसनेलि हेल्थ हेल्थजों जोङो बा हस्पिटालजों जोंबो रिलेटेड नङा बेखायनो जोङो जइन्ट डाइरेक्टरनिफ्राय हेल्प लादों आयुर्वेदिक कलेजनिफ्राय हेल्प लादों आरो बिथांमोना जि रिकुवारमेन्ट होदों दुलाराय बर' फरायसा आफादा बे रिकुवारमेन्टखौ जों होदों आरो रायजो राजाया जाहाथे खुनु खस्थ' खुनु जेंना गोलैयाबासिनो गावबा गावनि देहायारि थासारिखौ नायजानानै बेमारखौ जाहाथे डायगनस खालामनो हायो सिनायथि खालामनो हायो आरो बिनि उनाव फाहामनो हायो बा मुलि मोनजायो बिनि थाखाय जों बेबस्था खालामनानै होदों।
क'क्राझार उदालगुरि जिल्लानि बे